टंला के प्रडाक्शननिफ्राय फोसावजानाय बर' रादाबनिफ्राय गासैखौबो बरायनानै आं दिनैनि रादाबाव कनकचन्द्र बर'। दिनै बिजेपिनि बिजाथि दिलीप शइकिया बिथाङा 8 नं लकसभा समष्टिनि बिजाथि महरै नमिनेशन होबाय। बिथांनि नमिनेशन होनायाव एजेपि बिपिएफ राजखान्थि दोलोआबो बाहागो लाहैयो। लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। बिथांनि नमिनेशन होनायाव माखासे रायजो राजाफोरा हानजा सुरनानै थांफायो आरो बेबायदिनो बिथाङा नमिनेशन होयो। बीजेपीनि बिजाथि दिलीप शइकिया 8 नं लकसभा समष्टिनि बिजाथि बीजेपीनि बिथाङा दिनै नमिनेशन होना आवगायलांगासिनो दङ आरो बिथाङा गावनि मावथि फारिया बिथांमोनजों बीजेपीनि माखासे दैदेनगिरि एजेपिनि आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरजों बिथाङा थांगासिनो दङ नमिनेशन होनो थाखाय आरो बिथाङा रोखायै बुङोदि बिथाङा बे बाराव देरहानायनि मोनसे लामायावनो दङ होननानै। मानोना गासै रायजो राजाफोरानो बिथांनि भट होनानै बिथांखौ देरहानायनि हेफाजाब होगोन होनना बिथाङा मख'बावदों।